जोङो दिनै 3 तारिख जों धेमाजि जिल्ला बिपिपिपि इउथ बिपिपिपि जों दाफैदों बेयाव दिनै जोंनिफ्राय एबा सिडब्लिउसि इउथ बिपिपि निफ्राय जितु जोङो लाइमोन गांखं दाफैबाय दा जोङो साननैसोनि उनाव जोङो ब्लक कमिटिबो दागोन बेनि उनाव गामिबो जों दागोन बेनि उनाव मोजाङै स्ट्रं भाबै जोङो खालामलांनि संगठनखौ बेनि उनाव जोंहा बहुत खामानि दं बे उननि बेलायाव जाबाय थागोन बिपिपि पार्टिया फैबाय थानाय जों बेखौ लाथ'वा 26 आव जोङो इलेक्सनखौ जों गेलेया आरो खिन्थु जोङो सोर माने पार्टिया नेशनेल पार्टिया जोंनि माहारि एबा बर' हारिनि जौगानायनि खामानि मावगोन एबा खोथा होगोन जों बिसोरखौ सापर्ट खालामगोन आरो उनाव बेथ' सियर बे खुलिखानांगोन मानो होनबा जोंना जिहेतु दिनैसिम बर' कसारि अट'नमास काउन्सिला दिनैसिम जेबो साक्सेस जायाखै दिनैसिम डिलिमिटेसन जायाखै दिनैसिम फान्डनि खोथा दं जि आं दहायनो बुंलांबाय जि नेशनेल दोलोआ जोंखौ एबा जोंनि हारिखौ बा काउन्सिलखौ अनगोन एबा फान्डनि सुबिदा फान्ड बुरजा होगोन बे नेशनेल पार्टिखौ जोङो सहाय खालामगोन आरो लाइमोनानो गाबोननि इयुन जिहेतु नोंथांमोननि जि बिपिपि हान्जाया जिहेतु बिटिसिनि बायजोआव दा काउन्सिलानो बेयो फेलर जाना दं नङा होमबा BKWSC आनो फेलर जाना दं दिनै लाइमोनफोरनो बिसोर मा होनो हागोन नङा होमबा दिनै जोङो नेक्स्ट स्टेप बाय स्टेप जोंहा बहुत खामानि दं मावनो गोनां दिनै जोङो हारियैनो जोंनि नेतृत्वआव जोङो जुदि इलेक्सनखौ फाथियाबा बिटिसिनि बायजोआव थानाय जितुनिखि काउन्सिलखौ जुदि इलेक्सन फाथिया एबा फान्डखौ जुदि बुरजा होआबा सोमावसारफिनगोन जोंनि थैया रानाखै बर' लाइमोननि थैया दिनैसिम रानाखै बेखौ हले स्रिसो दं बेखौ स्रि थानायखौ थैया रानबाय होननानै जेन रावबो साना एबा जोंनि आसाम गभर्नमेन्टआ साना आरो आयाव बेलाय माथो बे मोनसे पलिटिकेल पार्टिया मानो दायि नङा होमबा पलिटिकेल पार्टिनि दानायनि मथ'आनो जाबाय बे मा होनो सरकार दानाय नङा होमबा बे काउन्सिलखौ जोङो दखल खालामगोन होननानैसो बिपिपिपि दादों दखल खालामनायनि उनाव जिहेतु दा बिसोरनि जितुनिखि गभर्नमेन्टआ जि खामानि मावनो हायाखै जि फान्ड जि इलेक्सन नङा होमबा दिनै लाइमोनफोर दं बेसे बेखार दं नङा होमबा जेबो सुबिदा गैया बे सुबिदा होगोन जों दिनै आबादारिफोर दं नङा होमबा खेथि खालामो माइ गायो मोजां माबायदि मोजाङाव आबाद मावनो हागोन जों फोरोंगोन बेफोरखौ बहुत मथ' दं बुंनानै गिनाय गैयैयाथ' बिसोरनि खोथासै मानो होनबा जोङो जोंनि काउन्सिलखौ बर' हारियानो सालायनांगौ एबा रिजनेल दलानो सालायनांगौ बेखौ नेशनेल पार्टि एबा बिजेपि एबा कंग्रेसआ सालायनाङा जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ जोंसो मिथियो नङा होमबा जोंनि न'आव मा सङो मा जायो जोंसो मिथियो नङा होमबा बेनिखायनो जोंनि मायाव मा नांगौ जोंनि रिजनेल दलासो मिथिगोन रावबो बे नेशनेल दला जोंनि गांनाय उखैनायखौ मिथिया बे समाव दिनै जोंनि बर' माहारिनि जेसेबां इयुथ दं एबा लाइमोन दं माने जाय MA पास BA पास बा हाई सेकेन्डारि पास जानानै जायफोरा ओरैनो दं बेफोर बाहागो लाफै मैखोम बाहागो लाफै मानोना गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफोरा बिदिनो बहुत साक्सेस जादों दिनै बेफार फालांगि मावदों सोरबा दलजों थानानै सुबिदा लादों नेशनेल दलजों थानानै बा रिजनेल पार्टिजों थानानै बिदिनो जोंनि रोंगौथिखौ देखायनो थाखायनो माने जोंनो पलिटिकेल पार्टियाव जोंनि इयुथआ एबा बर' इयुथआ हाबनांगौ आरो मैखोम बाहागो लाफै आरो वेलकाम जोंनि बिपिपिपिआव गासै आसामनि बिटिसिनि बायजोनि जेसेबां लाइमोन दं वेलकाम